BPF long live BPF BPF তেরা jai bodolen ni jai BPF ni jai bodolen ni jai BPF ni गुबुन दलनिफ्राय BPF दलाव जयेन जाफैदों मा फोरमायगोन खुलुमबाय जे दिनैनि जे बे जगदान जे कार्यसुचि बेयो खालिबोल' देबोरगाव ब्लकआवल' नङा इन्टायार जोंनि बिटिसि ओनसोलावनो बिभिन्न दल संगठननि मानसि राजनितिक पार्टिनि सुबुंफोर बिथांमोना BPF राजनितिक दोलोनि जे निति BPF राजनितिक दोलोनि जे आदर्श बेखौ मोजां मोननानै लोब लोब जयनिं जागासिनो दं थिग बेबायदिनो दिनैहायबो बे उल्थापानिनि लाबायनोफोर प्राइमारिनि सिङाव थानाय बिभिन्न गामिनिफ्राय दिनैहाय फ्राय 300सो जाहां बिथांमोना जोंनि BPF राजनितिक दोलोआव जगदान होफैदों बिथांमोनखौ आङो BPF राजनितिक दोलो जानानै गोरबोजों बिथांमोनखौ बरायनानै लादों बजबनानै लादों फैबाय थागोन समाव निस्सय बिथांमोननि सहाय सहजुगिताजों जोंनि BPF राजनितिक दोलोआ आगोलाव जेबायदि सक्तिशालिमोन आरो बेनिफ्राय सक्तिशालिसिन खालामनायाव बिथांमोना मदद होगोन बा सहाय खालामगोन होननानै आं मिजिंथियो बे ओनसोलाव गोबां बेबायदिनो लामा सामा मेडिकेलफोरनि जेंना दं नोंथांमोना सरकाराव फैयोब्ला बे ओनसोलनि माखासे जेंनानि सायाव समाधा होगोन नामा निस्सय खालामगोन थांनाय गोबाव समाव जे जों BPF राजनितिक दोला सरकाराव दंमोन बे समावबो जोङो BPF राजनितिक दोलो हिसाबै जोङो सासनाव थानाय हिसाबै जों बहुद जायगायावनो जोङो लामा दालां स्कुल कलेज बानायना होदों निस्सय एबारबो सरकाराव फैयोबा जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय फरायनायनि स्कुल बा देहा फाहामनो थाखाय जों हस्पिटाल थाबायनो हान्थामेलानि थाखाय जों लामा दालांखौ निस्सय जोंनि BPF राजनितिक दोलोआ फिन सरकाराव फैयोबा निस्सय जों मावगोन आरो जोंहा बिसास दं जोंनि आखाइजों बे ओनसोलनि जौगाखांनाय खामानिखौ जों निस्सय खामानि मावनो जों सुजुगखौ मोनगोन होननानै गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैनिबो सायावबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय नंगौ प्राइमारि बे प्राइमारियाव आङो गोबां माने बिरोधि दलाव थानाय जै बिरोधि दल माने UPPL प्लास बेजों लोगोसे सोरबा BJP सोरबा कंग्रेस बेफोरबायदियाव थानाय गोबां मानसिफ्रा दिनै उल्थापानिनि जि प्राइमारिनि दैदेननाय बा जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ब्लक आरो डिस्ट्रिक्टनि दैदेननायावहाय दिनै बे जयनिंआ जानायखौ आं नुफैनो मोन्दों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै आं जोबोद खुसि मानो होननानै बुङोब्ला मोनसे थांखियानो जादों जाहैबाय जोंहा MP इलेक्सनखौ फाथायहरनाय MP इलेक्सननि जाय केन्डिडेट दैदेनगिरि बे दैदेनगिरिखौ जोङो उथायहरनो आरो जोंनि बे BTC-आवहाय जों सान्थिखौ लाबोनो थाखाय जोङो बिदिनो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे जि उल्थापानि प्राइमारियाव जि जयनिं जानाय रायजो राजानि बेखौ आं मोनसे स्ट्रं भाबै आं बेखौनो थाल मोन्दों बिथांमोना माबा मोनसे अबेबा मोनसे गावसोर जि दलाव दंमोन बे दलखौ नागारनानै बिथांमोना दिनै फैनायनि उद्देश्यआनो जादों जाहैबाय दुखु मोननाय बेखौनो आङो आसा खालामो माने मोनफ्रोमबो जायगायाव आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव दिनै बेफोरबायदिनो गोदानै फैनो नागिरनाय जि जोंनि BPF दलखौ नि आन्दाराव थानाय जाय बिथांमोन दङ बिथांमोनखौबो आं खावलाय बिथांमोना जाहाथे फैनानै जोंजों जगाजग लानानै बा मोनफ्रोमबो प्राइमारियाव ब्लकआव बा डिस्ट्रिक्टआव फैनानै बिथांमोना बेफोरबायदि जयनिं प्रग्रामाव फैगोन होननानै आसा खालामनानै दं सरलपारा बा उल्थापानि बे ओनसोलाव गोबां बेबायदिनो जेंनाफोर दं बेफोरनि सायाव नोंथांमोना समाधा खालामनो थाखाय मा हाबाफारि मावलांगोन दिनै नंगौ जोंनि BPF दोलोआ मोनसे सिगांनि जोंनि 17 बोसोरनि बेलायाव माखासे मावनाय बे खामानि मावनायखौ जेब्लानाखि BTC जाजेनदोंमोन बे BTC जाजेननायनि बेलायाव जोंहा बे BTC-आव जेबो गैयामोन होनजायो दिनै मोनफ्रोमबो जायगायाव थां जोङो मोनफ्रोमबो मोनसे गोबां जायगायाव जेनेबा क'क्राझारफ्राव गोबां बिदिनो हाग्रामा सारा मोजां खामानि मावलांबाय आरो मोनफ्रोमबो जायगायाव बिदिनो लामा थाबायनो थाखाय जोंहा सुबिदा मोन्दों दिनै 17 बोसोराव जोंहा मा दंमोन जेबोथ' गैयामोन दिनै बेखौ लानानै खिन्थु एबारनि बेलायाव जि बुस्थुखौहाय BPF दोलोआ मोनसे सिन्था धारना बा खालामगासिनो दङ सारमोना सावरायनानै बा जों MP देरहाखांनायनि उनाव बा BTC 2025आव जेब्लानाखि जों गठन खालामगोन BPF दोलोआ बिनि उनावहाय जोङो गोबां समस्याफोर जोङो दासिमबो नुदों आरो गोबां खना खनलायाव बिदिनो रायजोफोरनि गेजेराव आङो थांनानै बिदिनो समस्याफोरखौ आं नुबाय थायो दिनै बे समस्याफोरखौ जोंनो मावनो थाखाय जोंहा
दानिफ्रायनो स्ट्रं साखा-फाखा जोङो जागासिनो आरो निस्सय जोंनि माखासे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंगोन आरो BPF दोलोनि जि सिगां मावनाय बेखौ जों मावनायखौथ' जों नुखादोंखा अब्लाबो जोंहा गोबां आद्रा थादों बे आद्रानि गेजेराव दिनै जोङो BPF दोलोआ सरकार गठन खालामखांनायनि उनाव जोङो बेखौहाय जोङो स्ट्रं भाबै जोंबो सासे गोदानै फैनाय सासे BPFनि दैदेनगिरि हिसाबै जोङो बेखौहाय जोङो खामानिखौ मावनो होननानै अलरेडि जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरिबो जों सावरायगासिनो आरो निस्सय BPF दोलोआ एबाराव स्ट्रं भाबै माखासे रायजोफोरनि जेंनाखौ मावलांगोन होननानै अलरेडि सावरायगासिनो आरो मावगोनबो। नोंथांमोना जिथुखे मोननै कनस्टिटुवेन्सियाव MP बिजाथि फसंगोन बेवहाय देरहागोन ना माबा बेसेबां रोखा? दिनै जोंनि मोननै उदालगुरि प्लास क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेवहाय जाबायदि रायजो राजानि कन्डिसन दा बा जिबायदि रायजो राजानि अननायखौ जों नुदों जोंनि BPF दोलोआ बा हेफाजाब होनायखौ जोङो नुदों दिनै BPF दोलोआ जिरायथ'नाय दल दिनै बे जिरायथ'नाय दलाव दिनै BPF दोलोआव मानि थाखाय लोब हाजार दिनै जयनिं जागासिनो दं गोसो जायोब्ला जोंनि BPF दोलोनिफ्राय बबेबा मोनसे सरकार दानि सोलिबाय थानाय सरकारावसो बिसोरो थांनांगौमोन दिनै मानि थाखाय दिनै BPF दोलोआव फैखो जोङो बेयावनो नुनो मोनो रायजो राजाफ्रा जोंनि जि मावनो लानाय खामानि बेवहाय हेफाजाब होनो सानबाय आरो निस्सय होगोन आरो मोननै जि उदालगुरि आरो जोंनि क'क्राझार लकसभा बे लकसभायाव जोंनि जानो गोनां केन्डिडेट MP केन्डिडेटआ निस्सय देरहागोन आरो देरहाथारगोन होनना जों आसा दङ बे आसायानो जादों जाहैबाय रायजो राजानि सायाव रायजो राजायासो जों साफ्रोमखौबो गोजौआव दैथायहरनो हायो आरो फाहायनोबो हायो बा फेजेननोबो हायो बिनि थाखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दं रायजो राजानि सायाव मोननै जि डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेवहाय जोंहा स्ट्रं भाबै बा रायजो राजानि मोनसे दोहौखौ नुनानै जोङो बेखौनो आसा खालामनानै दङ बा नेनानै दंखायो रायजो राजानि मोनसे अननायखौ जों मोनगोन होननानै जोङो निस्सय MP इलेक्सनावहाय जोङो जिखि जानो गोनां मोननै क'क्राझार आरो उदालगुरि बे मोननैयावबो जोंहा देरहानाया रोखा होननानै जों सानो नंगौ दिनै जोंनि जेब्लानाखि BTR सरकार गठन खालामदोंमोन बे समाव जोंबो सानाखैमोन जे बिसोरो BJPजों एलायन्स जागोन होननानै खिन्थु दानि बेलायाव जों नुनो मोन्दों मुस्लिम एक नाम्बार मुस्लिमफ्रा गोबां UPPLखौ सापर्ट खालामदोंमोन दिनै BJPजों एलायन्सआव सरकार दानाय लोगो लोगो गोबां मुस्लिमफ्रा दिनै माने UPPL सरकारनिफ्राय दिनै ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों दिनै नंगौ BJP सरकारजों दिनै एलायन्स होननानै बिसोरखौ जोङो मिथियो खिन्थु दिनै BJP सरकाराथ' जों खोनानाय बायदि बा केन्डिडेट होआ होननानै जों खोनानो मोन्दों खिन्थु बेसेबां सैथो बेखौ जोंबो मिथिया खिन्थु दिनै UPPL सरकारा MP केन्डिडेट होगोन दा बे MP केन्डिडेट होनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जि जोङो UPPLखौ सापर्ट होनाय माने जों BJPखौ सापर्ट होनाय बेखौ जों अलरेडि मिथिखायो आरो BJPखौ बा UPPLखौ सापर्ट होनाय माने जोङो GSPखौ जों सापर्ट होनाय मोनथाम माबाजों बिसोर सरकार दानाय दा बिनि बेलायावनो आं बुंनो सानदों निस्सय UPPLनिफ्राय दिनै हाजार मानसिफ्रा गाबाय थानाय हिसाबै आंहा मोनसे फोथायनाय दङ रायजो राजानि सायाव निस्सय माने एबाराव MP इलेक्सनाव UPPLआ गागोन जोंनि BPF दोलोआ देरहाना थागोन बेखौ आं सानो आरो रायजो राजानियाव मोनसे फोथायनाय दङ